So guys, नोंसोरो thumbnail नुनानै बे thumbnail नुनानै नोंसोरो हमनो हाखाबाय जानांगौ एसे। So guys, आं मालायफोरबायदि thumbnail जोबोद मोजां लिरनानै नंखाय भिडिअ बानायग्रा नङा। So guys, आं thumbnail जा लिरो बेखौनो आङो माने भिडिअआव खोन्थाखायो। नोंसोरो ओंखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। आंनि thumbnail जा लिरनाय नुगोन नोंसोरो बेखौनो भिडिअआवबो नुगोन। ओंखायनो नोंसोरो आंनि चेनेलखौ जेब्लायबो फल' खालाम। आंनि भिडिअआव thumbnail जा हगारनाय नुयो नोंसोरो बेखौ जुदि नायनो गोसोब्ला नोंसोरो आंनि भिडिअआव फैबानो जाबाय, फल' खालामबानो जाबाय। आं मानोना thumbnailआवल' लिरनानै हगारग्रा नङा, भिडिअआवबो खोन्थाथारो। ओमफ्राय दिनै आङो भिडिअखौ मा देखायनो लादों बेखौ एसे नुखाबाय। So guys, जोङो मबाइल एप्स बिदिनो बायदिसिनानि भिडिअ स्क्रिन रेकर्ड बायदिसिना खालामनानै जोङो माने भिडिअ खालामो। ओमफ्राय भिडिअखौ एप्सखौ माने बेलेगावसो डाउनलड खालामनो खोन्थानो गोनां जायो। बे इउटिउबारफोरनि थाखाय गोनांथार। गावनि बे डिसक्रिपसनाव लिंकआव माबायदि एप्सखौ जोङो माने डिसक्रिपसन लिंकआव जोङो बै एप्सखौ माबायदि होनो हायो, माने लिंक माबायदि होनो हायो एप्सनि लिंकखौ, बेखौ आं दिनै खोन्थागोन। ओमफ्राय जोबोद सिम्पोल बेयो खामानिया, नोंसोरनो दिनै खोन्थासै। आरो सोरनिबा भिडिअफोरखौ नोंसोरो नोंसिनि डिसक्रिपसन लिंकआव होनो गोसो जादोंब्लाबो बेबो जोबोद सिम्पोल गोरलै, नोंसोरनो दा खोन्थागोन आङो। ओमफ्राय जिथुनाखि फ्लिपकार्ट एमाजन बेफोरनि प्रडाक्टनि नोंसोर भिडिअ खालामबाय, ओमफ्राय बे प्रडाक्टखौ नोंसोरो नोंसिनि डिसक्रिपसन लिंकआव नोंसिनि भिडिअनि बे गाहायनि डिसक्रिपसन लिंकआव होनो गोसो जायोब्ला नोंसोरो सोरबा होनो रोङा। बेनि थाखाय आं दिनै बे भिडिअखौ बानायनो गोनां जादों। ओमफ्राय नोंसोरो बेखौ बेबायदिखौ माबायदि नोंसिनि बे प्रडाक्टखौ नोंसोरो नोंसिनि भिडिअनि डिसक्रिपसन लिंकआव माबायदि होगोन बेखौ आं दिनै खोन्थागोन। So guys, होमबा आंनि चेनेलाव जाय गोदान नोंसोर साबस्क्राइब खालामनानै ला, ओमफ्राय बेल आइकन नोंसोर थुनानै लाबानो जाबाय। ओमफ्राय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम। आरो So guys, रिक्वेस्ट खालाम आंनि जाय साबस्क्राइब नोंथांमोन आंना भिडिअ बारा भाइरेल जायाखै, मानोना आंनि चेनेला गोदान चेनेल। ओंखायनो नोंसोरो मा खालाम, नोंसोर आंनि भिडिअखौ अननानै शेयार खालामनो हागौ। एसे 1K साबस्क्राइब जाबानो आं गोजोननाय मोनगोन। So guys, होमबा भिडिअखौ नायलांदो। So guys, होमबा नोंसोरो नोंसिनि मबाइल स्क्रिनाव फैदो। मबाइल स्क्रिनाव फैनानै नोंसोरो मा खालामनांगोन आं खोन्थानोसै। So guys, नोंसोरखौ मोनसे रिक्वेस्ट खालामो, नोंसोर आंनि भिडिअखौ नायोब्ला नोंसोरो एसे HD होनानै नायबानो जाबाय। मानोना आंना मबाइला 2GB ओनलि 5000 रेटनिल', ओंखायनो माने एसे भिडिअआ मोले मोथे जायो। नोंथांमोना अननानै एसे HD होनानै नाय, जाहाथे नोंसोरो मोजाङै बुजियो। So guys, जाय नोंथांमोना इउटुब सालायो, इउटुबार, नोंसोरनावथ' YT स्टुडिअ एप्सआथ' थाखायो नोंसोरनाव। बेखौ इउटुब स्टुडिअ माने सर्टकाटआव YT स्टुडिअ होननानै बुङो। So guys, होमबा नोंसोरनाव YT स्टुडिअ थानांगोन। आरो YT स्टुडिअ गैयाब्ला आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव होनाय लिंक होनाय दङ, नोंसोर डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। ओमफ्राय बेखौ प्ले स्ट'राव आरामसे मोनगोन। नोंसोरो YT स्टुडिअखौ नोंसोर टेनसन खालामनाङा। नोंसोरो प्ले स्ट'राव थांनानै YT स्टुडिअ नोंसोरो एप्सखौ सार्च खालामनानै नोंसोरो आरामसे डाउनलड खालामनो हागोन। So guys, YT स्टुडिअ थानांगोन नोंसोरनाव। So guys, आं आसा खालामो नोंसोरनाव YT स्टुडिअआ जाय इउटुबार नोंथांमोनावथ' थाखायो, मानोना बेयो जेराव मेराव मोनलाबायखायो YT स्टुडिअआ, प्ले स्ट'रानो जा गुगोलानो जा, आरो आं डिसक्रिपसन लिंकआवबो होनाय दंखायो। So guys, जोङो थांसै पइन्टआव। होमबा फार्स्ट पइन्टआव मालायनि भिडिअखौ गावनि डिसक्रिपसन लिंकआव माबायदि होगोन बेखौ थांग्रोनोसै, जोङो देखायग्रोनोसै। आङो गावनि भिडिअखौबो गावनि भिडिअआव डिसक्रिपसन लिंकआव माबायदि होयो बेखौनो देखायग्रोनोसै आङो। So guys, होमबा नायदो गोसो होनानै। So guys, इउटुबाव थांसै। बोदो भिडिअ, बे आंनि इउटुब चेनेल। So guys, नैबे आंनि गार्लफ्रेन्डजों आंजों मोसानाय, बेखौ आङो गुबुन मोनसे भिडिअआव लिंक होनानै डिसक्रिपसन लिंकआव होनानै देखायगोन नोंसोरनो। So guys, होमबा भिडिअखौ प्ले खालामग्रोदो। So guys, बे भिडिअखौ गुबुन भिडिअनि डिसक्रिपसन लिंकआव होनो थाखाय जों मा खालामनांगोन, नोंथांमोना मोजाङै नाय। So guys, नोंसोरबो खालामनो हागोन, गुबुननि भिडिअखौबो बिदिनो खालामनो हागोन नोंसोरो। So guys, आं देखायनोसै। नैबे शेयार लिरनाय दंना, बेयाव नोंसोरो थुनानै होदो गाइस। बेयाव थुनानै होबा बिदि पेज ओंखारगोन गाइस। होमब्ला नोंसोर मा खालामदो, नैबे कपि लिंक लिरनाय दंना, बेयाव नोंसोरो थुनानै होदो गाइस।
अब्ला भिडिअआ कपि जाबाय अब्ला नोंसोरो थांदो YT स्टुडिअ स' गाइस नैबेनो YT स्टुडिअ माने इउटुब स्टुडिअ बेनो आप टु डेट जाबाय YT स्टुडिअआ बे मासनिफ्राय महर सोलायबाय एसे स' गाइस बे भिडिअखौ आङो बबे मोनसे भिडिअ होनो स' गाइस बे भिडिअखौ आङो नैयाव होनानै देखायनोसै नोंसोरनो डिसक्रिपसन लिंकआव स' गाइस होमबा बेयाव थुनानै होदो नोंसोरो स' गाइस होमबा नैबे कार पेन्सिल बायदि नुदोंना नैबे आं सिन गोजा बोनाया आं सिन बोनाय फल' खालामो गाइस होमबा बे कार पेन्सिल बायदियाव नोंसोर थुनानै होदो थुनानै होबा नै ओंखारबाय नैबे जादों टाइटेल लिरनाय नोंनि ओमफ्राय नैबे जादों डिसक्रिपसननि लिंक लिरग्रा होमब्ला बे डिसक्रिपसन बे गोजौनियाव थुनाङा गाइस नैबे गाहायनियाव थुनानै होदो नोंसोरो डिसक्रिपसन लिंकआव लिंक लिरग्रा बियो स' गाइस नोंसोरो होमबा लिंकखौ लाबोनो थाखाय मा खालामनांगोन नोंसोरो गाइस नैयाव नोंसोरो थुनानै होनांगोन बेखौ नोंसोर थुनायजोंल' जाया थुहाबनानै लानांगोन नोंसोरो थुहाबनानै लाबा बिदि ओंखारगोन फार्स्ट ओंखारगोन सेल अल ओंखारगोन सेल ओंखारगोन अब्ला नोंसोर मा खालामनांगोन फार्स्ट बानानाव नोंसोर फार्स्टआव थुनानै होनांगोन थुना होबाय अब्ला नै भिडिअनि लिंकआ फैबाय गाइस स' गाइस भिडिअनि लिंकआ फैबाय एबार मायाव थुनांगोन नैयाव थुनानै होदो थिराव बेक जाफिनदो बेक जाफिननायनि उनाव खनसेल' बेक जानानै मा खालामनांगोन नैयाव सेभ खालामनांगोन गाइस नै आं सिन गोजा बोनानै सेभआव थुनानै होदो स' गाइस आंनि भिडिअ बै बे मोसानाया एलबामा नैबेयाव फैबाय एबार जोङो इउटुबाव थांसै सार्च खालामनानै नायनोसै नंगौना नङा आंनि भिडिअखौ फोथायाबो जानो हागौ नोंसोरो खनसे नोंसोरनो सिम्पोल देखायनानै होनोसै स' गाइस इउटुबाव फैबाय नै जेडि बड' भिडिअ स' गाइस नैबेयावनो दोन्दोंमोन आं आंनि भिडिअ बे एलबामखौ नैबेनि डिसक्रिपसनाव होदों स' गाइस नंगौना नङा एबार नायनोसै स' गाइस नैबेनो आंनि बै एलबामनि लिंकआ गाइस होमबा बे लिंकआव थुनानै नायनोसै जों भिडिअआ नंगौना नंमारा स' गाइस नोंसोरो दायो मिथिबायना माबायदि खालामो आरो जुदि बुजियाखैब्ला भिडिअखौ खनले बोफिननानै नायफिन ओमफ्राय थेवबो बुजियाखैबा आंनो कमेन्ट बक्सआव लिरना हर आं नोंसोरनो कमेन्टआव मोजाङै नोंसोरनो फोरमायहरगोन स' गाइस फार्स्ट पइन्ट थांलायबाय एबार फैलायदो स्क्रिमाव एबार जोङो पइन्ट 2आव थांसै एबार जोङो बिदिनो जों एप्सखौ गावनि भिडिअनि डिसक्रिपसन लिंकआव माबायदि होयो बेखौ खोन्थानोसै आं नोंसोरनो 2 पइन्टआव फैबाय जोङो स' गाइस होमबा आं प्ले स्ट'राव थांसै प्ले स्ट'रखौथ' सब मबाइलाव थाखायो प्ले स्ट'रा जिखुनु जाया एन्ड्रइड मबाइलाव थाखायो प्ले स्ट'र एबार जोङो प्ले स्ट'राव थांसै प्ले स्ट'राव फैनानै जिखुनु जाया मोनसे एप्स देखायनोसै आं नोंसोरनो हमनानै ला मिउजिक प्लेयारखौनो लिरना देखायनोसै वाइट मिउजिक प्लेयारखौनो देखायनोसै स' गाइस होमबा मिउजिक प्लेयारखौ देखायनोब्ला नोंसोरो माबायदि एप्सखौ नोंसोरनि भिडिअनि डिसक्रिपसन लिंकआव माबायदि होगोन बेखौ देखायगोन आं स' गाइस होमबा नोंसोरो बेयाव फैनानै नोंसोरो एप्सआव थुनानै होफैदो एप्सआव थुनानै होबाय आं स' गाइस बिदि होबाय ओमफ्राय मा ओंखारगोन पेज ओंखारबाय बिदि ओमफ्राय नै 3 डट नुदोंना गाइस बे 3 डट ओरै खनायाव आं सिन बोनायाव गोजौखाय नै बे 3 डटआ बेयाव थुनानै होदो नोंसोरो बेयाव थुनानै होबा मा ओंखारगोन नै गाइस गोजौआव शेयार लिरनाय ओंखारदों बे शेयाराव नोंसोरो थुनानै होदो गाइस अब्ला मा ओंखारगोन नैदि दहायनि बायदि पेज ओंखारबाय कपि लिरनाय ओंखारबाय बिदि कपि ओंखारबाय नालाय नोंसोरो दानिया मा खालामदो कपियाव थुनानै होदो स' गाइस एप्सआ कपि जाबाय होमब्ला नोंसोरो थांदोलाय YT स्टुडिअ'आव इउटुब स्टुडिअ बे एप्सआव थांदो नोंसोरो जिखुनु जाया भिडिअ आं होनानै देखायनोसै नोंसोरो उनाव बेलेग नोंसोरनि भिडिअ बानायनानै नोंसोर एप्सखौ होनानै लादो स' गाइस आं दहायनि भिडिअआवनो होनानै देखायनोसै बेखौबो स' गाइस कार पेन्सिल बायदियाव फैदोलाय नैयाव कार पेन्सिल बायदियाव थुनानै होबाय आं ओमफ्राय नै ओंखारलायबाय दहायनि बायदि होमबा इयाव नोंसोर थुहाबना होदोलाय फैलायबाय नै बेयाव फैबाय गाइस नैयाव एप्सनि लिंकआ फैबाय स' गाइस ओरैनो सिम्पोल ओरैनो रोंखायो मात्र अनलि बिनि प्रब्लेमानो जाहैदों कपि खालामनायखौ बबेयाव खालामो बेखौ मिथिबानो गासैबो रोंखायो आं आसा खालामखायो गासैबो रोंखायो होननानै ओमफ्राय बे कपि खालामनायखौनो रोङा ओमफ्राय
नै नायदोलाय नोंसोरो गाइस आंनि बे भिडिअआव डिसक्रिपसनाव फैदोंना फैयाखै नोंसोरो स' गाइस थांसैलाय जोङो नैबे भिडिअनि डिसक्रिपसन लिंकआव फैदोंना फैयाखै स' गाइस नायदो डिसक्रिपसनाव थांसै जोङो थांबाय थांनानै नै गाइस नैबे जाहैदों आंनि दानि मिउजिक प्लेयार एप्सनि लिंक जाहैदों गाइस लिंकखौ होदों गासैबो एखे गाइस मात्र अनलि बे कपि खालामनायाल' बेलेग बेलेग रोखोमनि थायो स' गाइस नै मिउजिक प्लेयार एप्सआ आंनि डिसक्रिपसन लिंकआव फैनानै दंफैयो गाइस ओमफ्राय दाना थांसै जोङो पइन्ट 3 आव थांसै स' गाइस पइन्ट 3 आ जाहैदों माने नोङो फ्लिपकार्टनि माबाफोर नोङो अर्डार माबाफोर नोङो मालनि जुदि नोङो भिडिअ खालामबाय बिदिनो बायदिसिना मबाइल जा जियानो जा नोङो भिडिअ खालामबाय बे मबाइलखौ नांगौबा आंनि डिसक्रिपसन लिंकआव थां नोंसोरो अर्डार खालामबा होननानै नोंसोर भिडिअ खालामनो हागोन ओमफ्रायो नोंसोरो बे एप्सखौ बे प्रडाक्टखौ नोंसोर नायनो गोसोब्ला नोंसोर आं डिसक्रिपसन लिंकआव नाय होननानै नोंसोर भिडिअ खालामनो हागोन नङाब्ला नोंसोर बिदि बुंनो हायाब्ला नोंसोरनि भिडिअआ जोबोद बेकार जागोन नोंसोरो साबस्क्राइब मोननो गोब्राब जागोन इउटुबार आङो दायो आंनि डिसक्रिपसन लिंकआव एप्स होयो प्रडाक्ट होयो थेवबो माने साबस्क्राइब मोननो जोबोद गोब्राब जानानै दं होनबा साननानै नाय नोंसोरो इदि एप्स बायदिसिना प्रडाक्टफोरखौ जुदि नोंनि खाथियावनो नोङो देखायनो हायाब्ला नोङो जुदि खोन्थानायल'जों जायाना खोन्थानानै नोङो होनोबो हानांगोन अब्लासो माने नोङो साबस्क्राइब एबा रायजोफोरनि अननायखौ मोननो हागोन स' गाइस नोंसोर सोलोंदो आं दायो खोन्थानोसै फ्लिपकार्टनि प्रडाक्टफोरखौ फ्लिपकार्ट आरो एबा एमाजनानो जा जियानो जा माने एप्स फ्लिपकार्ट एबा एमाजनानो जा बेफोरनि प्रडाक्टफोरखौ नोंसोरनि डिसक्रिपसन लिंकआव माबायदि होगोन नोंसोरो माने सोलोंनानै लादो स' गाइस जों थांनोसै दायो आङो नोंसोरनो खोन्थानोसै फ्लिपकार्ट एप्सखौथ' मिथिखायो आरो मिथियाबा आंनाव सोंहरबानो जाबाय आं आरो प्ले स्ट'राव मोनगोन नोंसोरो प्ले स्ट'राव फ्लिपकार्ट लिरनानै होबानो नोंसोरनाव फ्लिपकार्ट एप्स फैगोन बेयाव नोंसोरो बायदिसिना बायनो हागोन स' गाइस नैबेनि फ्लिपकार्टआ स' गाइस जों फ्लिपकार्टआव थांसै फ्लिपकार्टआव नोंसोर जा माल नांगौ बेखौनो मोनो गाइसफोर आं दा जा माल नांगौ बेफोरनि आङो खोन्थानो फैयाखै माने आङो कपि खालामनानै गावनि डिसक्रिपसन लिंकआव माबायदि होयो बेखौसो खोन्थानो दिनै भिडिअ बानायदों अब्ला नोङो जिखुनु जाया आं माने सार्च खालामसै गाइस मोनसे प्रडाक्ट हमनानै ला नकिया ब्लुटुथ जेक बेखौनो आङो नकिया ब्लुटुथ जेक गाइस बेखौ लिरनानै आङो सार्च खालामबाय ओमफ्राय नैबे जेनेबा बे ब्लुटुथ जेक USB बेखौ आङो माने बिनि भिडिअ खालामबाय बे जोबोद मोजां बायदिसिना बुंनानै आङो बिनि भिडिअ खालामबाय ओमफ्राय बेखौ नांगौब्ला आंनि डिसक्रिपसन लिंकआव नोंसोरो लानो हागोन अर्डार खालामनो हागोन बेफोरबायदि भिडिअ बानायनो थाखाय लिंकआव होनाया गोनांथार ओंखायनो दिनै आं नोंसोरनो खोन्थानो लानानै फैदों बे भिडिअखौ स' गाइस माबायदि नोंसोरो प्रडाक्टखौ गावनि डिसक्रिपसन लिंकआव होयो स' गाइस नायलांदो नोंसोरो होमब्ला मा खालामदो नोंसोरो प्रडाक्टआव थुनानै होदो स' गाइस होमब्ला फैबाय प्रडाक्टआव नोंसोरो अब्ला मा खालामनांगोन नैबे गाइस आं सिन बोनायाव नाय नोंसोर आं सिन बोनायनि सायाव नोंसोर फल' खालाम स' गाइस नै आं सिन बोदोंना बे थिर दंना ओरै खायलें थांनाय थिर स' गाइस आं सिन गोजा बोदों बेयाव नोंसोरो थुनानै होदो थुनानै होबाबो नायदो गाइस नै कपि ओंखारदों गाइस कपि ओंखारदों बेयाव नोंसोरो थुनानै होदो गाइस थुनानै होनानै नोंसोरो बेक जालांदो बेक जानानै नोंसोरो इउटुब स्टुडिअ'आव थांदो नोंसोरो इउटुब स्टुडिअ'आव फैबाय नै गाइस फैबाय फैनानै इउटुब स्टुडिअ'आव फैनानै नोंसोरो माने अबे भिडिअ नोंसोरो हगारदो गोसो बायदि आङो दायो जिखुनु जाया भिडिअ मोनसेयाव हगारनानै देखायनोसै नोंसोरनो स' गाइस आं बेयावनो हगारनोसै बे प्रडाक्टखौ स' गाइस होमबा बे भिडिअआव नोङो क्लिक खालामनानै होदो अब्ला मा खालामदों नोंसोरो सब एखे मात्र कपि खालामनायनि साइजआल' बेलेग कपि खालामनायाल' बेलेग ओमफ्राय गासैबो एखेयानो गोजा माबायदि खामानि एखेयानो गोजा गासैबो बे थिरावनो फैनांखागोन बे थिर माने नैबे जाहैदों माबाया कारपेन्सार बायदि नुयो नैबे आं सिन गोजा बोनाया बेयावनो गासैखौबो जेरै सिगाङाव खोन्थादोंमोन बिदिनो गोजाखा बे कारपेन्सार बायदियाव नोंसोरो थुनानै होदो ओमफ्राय नोंसोरो नैबे गोजौना जाहैदों टाइटेल ओमफ्राय नैबे डिसक्रिपसन लिंक नालाय नोंसोरो डिसक्रिपसन लिंकआव थुदो थुनानै नोंसोरो थुहाबनानै फार्स्ट लिरनाय दंना
बे फास्ट PASTE बे बानानखौल' नोंसोर नाय जे जिखुनु जाया नोंसोर भिडिअ'आनो जा एप्सआनो जा कपि खालामनानै नोंसोर बे फास्ट बानानावनो थुनांगोन थुहाबनानै फास्ट लिरनाय ओंखारबाथाय नोंसोर बे फास्टआव थुबानो नै स' गाइस फैबाय बै प्रडाक्टआ स' गाइस आं नोंसोरनो सिम्पोल देखायथांसै होमबा बेयाव नोंसोरो बेक जालांफिनदो गाइस बेक जालांफिनबाय अब्ला मा खालामनांगोन नोंसोरो गाइस बेयाव सेभ खालामनांगोन सेभआव नोंसोर थुदो गासैबो एखे गावनि भिडिअनि डिसक्रिपसन लिंकआव होनाया गासैबो एखे मात्र नोंसोरनि कपि खालामनायाल' एसे बेलेग बेलेग स' गाइस दिनैथ' होमबा नोंसोर फ्लिपकार्टनि एमाजननि कपि खालामनाय भिडिअनि कपि खालामनायफोरखौथ' रोंजोबबाय स' गाइस आंनि दानि फ्लिपकार्टनि कपि खालामनाया भिडिअआव दंफैयोना गैया माने प्रडाक्टआ नोंसोर नायलांदो इउटुबाव थांनोसैलाय आङो नै बोदो भिडिअ स' गाइस आङो बे प्रडाक्टखौ नैयाव दोनदोंमोन दायो जोङो बे भिडिअआव थुनानै होदो प्ले खालामदो स' गाइस होमबा जोङो नैबे डिसक्रिपसन लिंकआव फैनोसै डिसक्रिपसन लिंकआव स' गाइस नै बेनो आं जिथुनाखि प्रडाक्ट देखायदोंमोन बे नैयाव दंफैयो नै गाइस होमबा बेयाव नोंसोरो जुदि फोथायाब्ला नोंसोरनो आंनो थुनानै देखायनोसै गाइस स' गाइस नायदो नै डिसक्रिपसन लिंकआव फैबाय नै गाइस स' गाइस होमबा नोंसोरो माबा मोनसेबाबो रोंबाय आंनि भिडिअखौ जाय फुरा नायदों नोंसोरो मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामना हो नोंथांमोन ओमफ्राय जाय आंनि भिडिअखौ आंनि चेनेलाव फार्स्ट हाबफैदों आरो आंनि भिडिअखौ फार्स्ट नुदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै हो ओमफ्राय बेफोरबायदिनो आं मबाइलनि टेकनिकेल भिडिअ लाबोबाय थागोन नोंसोरनि थाखाय नोंसोरबो सापर्ट खालाम आंबो नोंसोरनि थाखाय भिडिअ लाबोबाय थागोन नोंसोरबो हेफाजाब मोनगोन आंबो मदद मोनगोन स' गाइस नोंसोरो इउटुबारबा नोंसोर इउटुब चेनेल जुदि खुलिदोंब्ला इउटुब चेनेल खुलिनो सानदोंबा आंजों लोगोसे था मानोना इउटुबारफोरखौ हेल्प खालामनोसो आं इउटुबखौ खुलिदों इउटुबारफोरखौ हेल्प खालामगोन आंबो लोगोसे इउटुबारफोरजों थांफागोन स' गाइस आंजों लोगोसे थाबाय था स' गाइस होमबा आंनि चेनेलाव जाय गोदान नोंसोरो साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै ला आरो साबस्क्राइब खालामनाय जाय नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ एसे भाइरेल खालामना हो अननानै प्लिज स' गाइस भिडिअआ एसेनोसै